खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी आरो गिबि मन्त्री सर्बानन्द सन'वालनि बिथोन लेखासो बिटिसि खुंथायखौ आखायाव लांनो बुंदों आसामनि गवर्नरा थुनलाइगिरि अरुण कुमार बरगयारिया गैलिया बिपिएफनि गाहाय नेहाथारि आरो तामुलपुर बियाबनि एमएलए इमानुएल मोसाहारिया बिजेपिआव हाबसिगोन एनडिएफबिएसनि हम सेक्रेटारि राजेन दैमारिखौ आसामाव लाबोबाय दिल्लीयाव न' फारसे गिदिंबोफिननो बुकिं खालामनाय बासआ थिखानाय समनि सिगांनो खारनायनि जाउनाव बर' फरायसाफोरनि हालाय हाफाय हालोद क'क्राझार क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननाय गुबुन जिल्लानि सुबुंफोरखौ गुबुन सेन्टाराव दोनहैनो एबसुआ सोरखारखौ खावलायदों कर'ना भाइरासनि फारिलाइयाव भारतआ चीनखौबो बारबाय उत्तर प्रदेशआव गंनै ट्राकनि जाब्रबथायाव सा 24 लेबारनि जिउ खहा गोबांसा जखम दानिया आबुं रादाब आसामनि गवर्नर जगदीश मुखीआ बिटिसि खुंथायनि गोहोखौ गावनि आवथायाव लांनायनि बागै शुक्रबारखालि गुवाहाटी हाइ कर्टआव एफिडेभिट गथायो एफिडेभिट गथायनाय गवर्नरआ बुंफोरनाय बादियै हादोरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी आरो आसामनि गिबि मन्त्री सर्बानन्द सन'वालनि गनायथि आरो बिथोन लेखासो बिटिसि खुंथायनि गोहोखौ गवर्नरआ गावनि आखायाव लादों मख'थावदि बड'लेण्डनि खुंथायखौ गवर्नरआ गावनि आवथायाव लांनायखौ बेरेखा खालामनानै बिपिएफनि बिथिंनिफ्राय पिआइएल केस होनायनि फिन हिसाबै गवर्नरआ गावनि एफिडेभिटआव बुंफोरदों दि बिथाङा गाव गोसो जानानै बड'लेण्डनि खुंथायखौ गावनि आखायाव लायाखै खान्थि बायदियै रायजोनि गिबि मन्थ्रिया बिथांखि दिखांहरनाय लोगोसे हादोरनि गाहाय मन्थ्रि गनायथि लेखासो बड'लेण्डआव गवर्नर खुंथायखौ जाबसिननाय जादों ओजोंहा बे बिथिङा बिटिसिनि राजखान्थिनि थिलियाव गोदान थासारि लाबोनो हागौ होननानै गोबांसाया बुंथिनो लादों मुंख'नो गोनांदि थांनाय 27 एप्रिलखालि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि खुंथायखौ 6 दान फोलावनायनि थाखाय नंखायै आसामनि केबिनेटआव प्रप'जाल हरदोंमोन बुंनाय बाथ्राया सोराङाव फैबाय बे बिथिङाव रायजोआव बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव थानाय जथाय सोरखारनि सोमोन्दोआ थुंगिनो हासिगौ होननानै आन्दाजबो खालामदोंसै बर' थुनलाइनि गेदेमा थुनलाइगिरि अरुण कुमार बरगयारिया आरो गैलिया गेदेमा थुनलाइगिरि अरुण कुमार बरगयारिया 72 बोसोर बैसोआव शुक्रबारखालि बेलासे 3:05 रिंगायाव गावनि न'आवनो जोबथा हां बोयो मिथिनो मोननाय बायदिब्ला बावैसो सान सिगाङावसो अनजालि बिसिया रुंसारि जालांनाय उनावनो अरुण कुमार बरगयारियाबो हरखाबनो जब्रायाव गोग्लैदोंमोन बिथां गेदेमाया हरखाब रुंसारि जालांनायाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' रेबग्रा जथुम आरो बर' हारिनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों मख'नो गोनांदि मुंदांखा सोलोंथाइगिरि थुनलाइगिरि गेलेगिरि थुनफावथाइगिरि सावथुनगिरि समाज फोसाबगिरि आरो सानसुमै अरुण कुमार बरगयारिया हरखाब रुंसारि जानाया बर' हारिनि गेजेराव सुफुंख' हायै खहा जानानै थालांबाय तामुलपुर बियाबनि एमएलए आरो बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि इमानुएल मोसाहारिया बिजेपिआव हाबसिगोन होननानै मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों बेजों लोगोसेनो बिटिसि खुंथायनि गोहोखौ गवर्नरआ गावनि आखायाव लांनायनि गुदियाव राजखान्थियारि बिथिं थानायखौ मोनदांनायनि लोगोसेनो फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिसिनि राजखान्थियारि बिथिङाव माखासे सोलाय-सोल' जासिगोनखौ नुहुरनो हादों मख'थावदि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि आरो बिपिएफआ जथाय सोरखार जागोन होननानै बिजेपि आरो बिपिएफनि बिथिंनिफ्राय बुंबोनाय थादोंमोनब्लाबो सोरखारनि बिथोन लेखायैसो गवर्नरआ बिटिसिखौ गावनि आखायाव लांदों होनना बुंनाय उनाव फैगौ समाव बिटिसि खुंथायखौ बिजेपि इउपिपिएल आरो नब कुमार सरनिया दैदेननाय गण सुरक्षा दोलोआसो जुथायै दानो इसिङारि सोलो बाहायगासिनो थानायखौ आन्दाज खालामनो हादों मख'थावदि बिजेपिआ इउपिपिएलजों जथायै फैगौ समाव बिटिसिखौ खुंनो थाखाय स्रोद-स्रोदै सावरायलायगासिनो थानायनि सुलुं मोननाय जादों बबेखानि फैगौ बिटिसि खुंथायखौ बिजेपि आरो इउपिपिएलआ खौसेयै आवग्रिनो सोलो बानायगासिनो थानायखौ गुमुर मोननानै खायसे बिपिएफनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिजेपि आरो इउपिपिएल फारसे मोखां जानायनि सुलुं मोननाय जादों तामुलपुर बियाबनि एमएलए आरो बिपिएफनि गाहाय नेहाथारि इमानुएल मोसाहारिया बावैसोनो बिजेपिआव हाबसिगोन होननानै रोखा जानायनि बानबुंथि होनानै बिजेपिनि मोनसे फोथायथाव सुलुङाव बुंनाय बायदिब्ला बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबनाया गोबांथार दैदेनगिरिमोना माखासे टेकनिकेल बिथा लानानैसो इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै हाबदों नाथाय गुबैयै बिसोर दैदेनगिरिमोना बिजेपिआवसो हाबनाय जादों बबेखानि सुलुङाव बुंदों दि इउपिपिएल दोलोआव हाबनाया बिजेपिआव हाबनाय एखेयानो
म्यानमारनि जोबथेसालियाव जोबना दोनजानाय NDBS नि हम सेक्रेटारि राजेन दैमारिजों लोगोसे गोबांसा सोद्रोमाफोरखौ आसामाव लाबोबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला भारत सोरखारा बिहरनाय बादियै गिबि खेबनि थाखाय म्यानमार सोरखारा सा सानजा ओनसोलनि गुबुन गुबुन थिउरि आफादफोरनि सा 22 थिउरियाफोरखौ भारतनो गथायबाय। म्यानमार आर्मिया भारतनो गथायना होनाय थिउरियाफोरनि गेजेराव सा 12 आ मणिपुरनि थिउरि आफाद UNLF, प्रिफाक, KYKL आरो PLA नि सोद्रोमाफोर। बेनिनो सा 10 आ NDBS आरो KLO नि सोद्रोमा। बेनि बागै आसाम पुलिसनि सासे अफिसारा सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामाव लाबोनाय NDBS आरो KLO नि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै क्वारेन्टाइन खालामनाय जादों। कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउननि बुब्लियाव जोबोद दुखु जारला सहायनायनि उनाव न' फारसे फैफिननो थाखाय बास फेलें जानानै सा 10 बर' फरायसाफोरा हालाय हाफाय जानांनायनि खौरां मोननाय जादों। सुलुङाव बुंनाय बायदिब्ला दिल्लीनि गुबुन गुबुन सोलोंसालियाव सोलोंथाइ लाफुनाय बिसोर सा 10 फरायसामोना लकडाउननि थाखाय दिल्लीयाव गोबाव सम जारलाजों सम बाबेन होनांदोंमोन। सोरखारा दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम लाबोनो लाहार फाहार खालामनाय बासजों फैनो थाखाय टिकेट बुकिं खालामदोंमोन फरायसाफोरा, नाथाय थिखानाय समनि सिगांनो बासआ दिल्ली नागारो। बास खारग'नायनि उनाव फरायसाफोरा हालाय हाफाय आरो नागिरनानै दिल्लीयाव थानाय बड'लेन्ड हाउसआव थाथ'हैनानै उनाव खनसेबाव बास मोनफिनगोन साननानै नेहैनानै थिरांथा लायो। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा दि बिसोर फरायसाफोरा सानजौफुनिफ्राय बेलासि 5 रिंगाहालागै बड'लेन्ड हाउसनि दरखंआवनो समखौ बाबेन होनाङो उसुखुथुयै। बड'लेन्ड हाउसनि केयारटेकारा बड'लेन्ड खुंथायनि मावख'निफ्राय बोसोनलाइ मोनाब्ला जायगा होनो हाया। बेराफारसेथिं क'क्राझाराव थानाय बड'लेन्ड खुंथायनिफ्राय बोसोनलाइ जगार खालामनो दासान्दि जोबोद गोब्राब। बड'लेन्ड मावख'आव मावफारियाफोरा आरो खुंथायगिरि गनायथि गैयाबोला बायजोनि रावबो सुबुङा हाबनो मोना। बेबादि थासारियाव फरायसाफोरा हालाय हाफाय जानाङो। बबेखानि हादोरनि गुबुन गुबुन जायगायाव जारला जानायफोरनो अनसुंथाइ बावहरबाय थानाय बर' फालांगिरि मनन्जय दैमारिया बिसोरनि जारलायाव गोग्लैनाय थासारिखौ मिथिनानै नांगौ रोखोमनि जगार खालामनानै हरो। फरायसाफोरा जारलायाव गोग्लैनाय जाथायनि बागै जारलायाव गोग्लैनाय मोनखौ सुंथानायनि बिबान रुजुन हरगासिनो थानाय मनन्जय दैमारिया बड'लेन्ड इंखं टेलिभिजननि सिगाङाव खुद्रिहरनानै बुङो दि गभर्नरआ बड'लेन्डनि खुंथायखौ गावनि आवथायाव लांनाय जाहोनाव हारिनाङैनो बर'फोरा बायदि बायदि बिथिंनि खैफोद आफोदाव गोग्लैनानै सहायनांनो गोनां हालोदाव गोग्लैनो हमबाय। फालांगिरि मनन्जय दैमारिया मुंख'जानाय फरायसाफोरा जारला जानांनाय थासारिनि जाउनाव बड'लेन्डआव गभर्नर खुंथाय जाबसिननायनि थाखायनो होनना बुङो। उनहालागै बड'लेन्ड इंखं टेलिभिजननिफ्राय दिल्लीनि बड'लेन्ड हाउसनि केयारटेकारजों जगाजग खालामनायाव मिथिनो मोननाय जायो दि हालाय हाफाय जानाय फरायसाफोरखौ बेलासि बुब्लिनिफ्राय बड'लेन्ड हाउसआव दोननायनि राहा खालामो। क'क्राझार क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननाय गुबुन गुबुन जिल्लानि सुबुंफोरखौ आलादा सेन्टाराव लांना दोनहैनो थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुआ रायजो सोरखारखौ खावलायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला एबसुआ क'क्राझारनि डिसिनि जोहै आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गोसोखांलाय होनानै क'क्राझार क्वारेन्टाइन सेन्टाराव क'क्राझार जिल्लानि सुबुंफोरखौल' दोननो थाखाय खावलायदों। बबेखानि कर'ना भाइरासनि अलखदनि समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि बे खावलायनायखौ रायजो सोरखारा माबायदि आजावना लायो बेखौ समासो खोन्थागोन। मुलुगनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन कर'ना भाइरास सन्देरजानायनि फारिलाइयाव भारतआ चीनखौबो बारबाय। बबेखानि भारतआ 11थि नम्बरसिम दावखोबाय। दिनैसिम चीनआव कर'ना भाइरासजों सन्देरजानाया सा 82,941 आरो भारतआव सा 85,940 सिम बांबाय। ओजोंहा पेरुआवबो चीननिख्रुइ बांसिन जाबाय। पेरुआव दिनैसिम सा 84,495 सन्देरजानानै 12थि जायगासिम दावखोबाय आरो चीनआ 13थि जायगायाव खमायलांबाय। मख'थावदि गुबुन गुबुन हादोरनि सुबुं सानखोखौ नायोब्ला कर'ना भाइरासआ मुलुगनि गेजेराव लासै लासैनो गिख्रंथावै बांबोगासिनो थानायखौ नायनानै भारतआनो बयनिख्रुइबो बांसिन सन्देरगोन आरो मानसि थैग्लुंहोगोन होननानै आन्दाज खालामजादों। उत्तर प्रदेशनि औरिया जिल्लायाव गंनै ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सा 24 गुबुन रायजोनि लेबारआ जिउ खोमानांबाय। बे जाथायाव सा 40 लेबारआ जखम जानाङो। सुलुंनि बायदिब्ला लकडाउननि थाखाय नांथानानै थानाय लेबारफोरा गावबा गाव न' फारसे ट्राकजों थांबाय थानाय समावनो फुंनि 3-4 रिंगासोआव जाब्रबथायाव गोग्लैयो। उत्तर प्रदेशनि औरियायाव जाब्रबथायाव गोग्लैनाय गासैबो लेबारफोरा राजस्थाननिफ्राय बिहार झारखन्ड फारसे फैगासिनो दङमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।